নেকি লগত? দুজনে? थांनाय समफोराव एनडिएफबिफोर जेब्ला दंमोन, बै समाव रावबो जाथिया। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायबाय। स' लोगोफोर, नोंथांमोना इन्ट्र' भिडिअआव नुखाबाय नङा होमबा? दिनै ओरैबायदि रागा जोंदों, ओरैबायदि माने आं एकदम बर'नि थै दङ नालाय, बर'नि अनला ओंख्रि जाग्रा नालाय, ओरैबायदि रागा जादों। नोंथांमोना इन्ट्र' भिडिअ नुखाबाय। नोंथांमोना मा सानो? दिनैनि दिनाव जोंनि बर' लाइमोनफोरा बा बर' हिन्जावसाफोरा जोंनि आसामाव मानि थाखाय सेफ गैला? दिनै स्कुलाव थांनाय समाव ना, स्कुलाव थांनाय समाव 8था 9था फुंनि समावहाय दिनैहाय गुबुन जाथि, खोनानो मोन्दों एसामिस सेंग्राफोर बा एसामिस गथ'फोरा जिनाहारि खालामनो नागिरदोंमोन। दिनैहाय नोंथांमोना भिडिअखौ अलरेडि गोबाङा नुखाबाय, गोबाङा नुवाखैबो जानांगौ। थ' लोगोफोर, आं खोनानो मोनो बेखौ दिनै जोंनि गेजेरावहाय, बर'फोरनि गेजेराव गुबुन जाथिया माबायदि गाग्लोबगासिनो, माबायदि नासयगासिनो, बेखौहाय आं नोंथांमोननो जोबनायाव बुंगोन। स' लोगोफोर, दायो ओरैबायदि रागा जोंदों जे जोंनि माखासे ना थांनाय समफोराव जोंनि माखासे उन्दै उन्दै गथ'फोरखौ गोबां साथाम साब्रैसो लोगो नांनानै जिनाहारि खालामनाय, बैफोरबायदिखौबो जों नुबोनो मोनबाय। दिनैनि दिनावबो फिन खेब बेफोरबायदिनो जाबाय, नङा होमबा? सासे लाइमोन बिनानावा, नङा होमबा? दिनै बिनानावा स्कुलाव थांबाय थानाय समावनो बेखौहाय सानै आसामिस, नङा होमबा, आसामिस सेंग्राफोरा जिनाहारि खालामनो नागिरबाय आरो प्राइभेट पार्ट, नङा होमबा, गोजौनि प्राइभेट पार्टआव टाच खालामबाय। दिनै माने जोबोद लासिं सिं। मानो थाखाय बेफोरबायदि जानो मोनखो? मानो थाखाय बेफोरबायदि जाबाय थाखो, जो खालामजाबाय थाखो? जोंनि माखासे गोलाव गिदिर सारमोना मानो बेफोरबायदिखौ एक्सन लाया? मानो बेफोरबायदिखौ हो गोख्रों बिजिरा? दिनै बेफोरबायदि बिजिरोबा, गोख्रों खालामैयावनो दिनै गुबुन जाथिया जोंनि लाइमोन बर' हिनजावसा गथ'फोरखौहाय बा हिनजावसा मानसिफोरखौहाय बैफोरबायदि खालामगासिनो। बैफोरबायदि माने अबावबा लांनानै जिनाहारि खालामनाय, अबावबा बुथारना दोनहैनाय, बेफोरबायदि गोबां जालांगासिनो जोंनि गेजेराव। दिनैनि दिनाव जोंनि गिदिर गोलाव सारमोना ना बैफोरबायदिखौ मोजाङै गोख्रोङै एक्सन लायोब्ला मोजां जासिगौ आरोखि। दिनै बेफोरबायदि एक्सन लायैनि थाखायनो बर' जाथिफोरखौ गोसोबायदि खालामनो हायो, बर' जाथिफोरखौ बैफोरबायदि खालामब्लाबो जेबो एक्सन लाया बा जेबो प्रब्लेम जाया होननानै बेफोरबायदि साननानैसो दिनैनि दिनाव जोंनि बर' लाइमोन हिनजावसा गथ'फोरखौ बैफोरबायदि खालामगासिनो गुबुन जाथिफोरा, नङा होमबा? थांनाय समाव गोबां जालांबाय, बयबो मिथिगौ हो। गथ' सासे उन्दै हिनजावसा गथ'आनो गोरबोआव गथ' थालायनाय, बैफोरबायदि केस जानानै थांबाय। बैफोरखौ मानो दिनैसिम मानो एक्सन लानायखौनो नुनो मोनाखै माथो? गथ'फोर, बांगाल गथ'फोरानो दिनैनि दिनाव बैफोरबायदि जिनाहारि खालामनानै थांनाय समाव खालामलांबाय, नङा होमबा? दिनै जोंनि गोलाव गिदिर सारमोना खालि मा नायगिरो? गासिबो गोलाव गिदिर सारमोनखौ बुङाखै आङो। माखासे गावनि पलिटिकेल माबाफोरखौल' नायगिरो बा गावनि उदैनि माबा मोनसे देरनाय, गावनि न'खरा देरनाय, बैफोरबायदिखौल'सो नायगिरो। मालाबा नोंथांनि न'खराव जागोन, मालाबा आंनि न'खराव जागोन, मालाबा नोंनि बिनानावजों बा नोंनि हिनजावजों बा नोंनि बिमाजों जानो हागौ, मालाबा आंनि बिमा बा आंनि बिनानावफोरजोंबो जानो हागौ, नङा होमबा? दिनै माने जोंनि बर'नि गेजेरावहाय जेबो सेफ गैया ना। मानि थाखाय सेफ गैया लोगोफोर? मानि थाखाय सेफ गैया? थांनाय समाव जोंनि हारियाव हा बर' हारिखौ दैदेनग्रा बा बर' हारिखौ गियोमोन बै समाव। दिनै फैयै फैयै फैनानै हो सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव फिन खेब मानो बेफोरबायदि जाबावखो? सान्थि सुक्ति जाखांनायनि उनावहाय दिनै मानो गुबुन जाथिया जोंनि बर' हारिखौ नाख्रेबखो बा मानो बेफोरबायदि ओरै आखाइ मुथियाव मुथिनानै लानो हाखो? थांनाय समाव मानो हायामोन मिथिगौना लोगोफोर? जोंनि बर'नि गेजेराव मोनसे गोख्रों आफाद दंमोन। बे आफादा सोरमोन नोंथांमोना मिथिगौना? एनडिएफबि, नङा होमबा? जांलाबफोर दङमोन। जांलाबफोर थानाय समाव रावबो हारसा, बांगाल, जिथुनाखि गुबुन जाथिया जोंनि बर'फोरखौहाय मेगन थाइसेजोंबो गाज्रि गोसोजों नायनो हायामोन, गाज्रि मेगन नोजोर होनो हायामोन एनडिएफबि थानाय समाव। नाथाय दिनैहाय NDFB खौ मा थगायनानै हो बोख्लायनानै दोनबाय, सान्थि सुक्ति खालामबाय, नङा होमबा? सान्थि सुक्ति खालामखांनायनि उनावहाय रावबो गोख्रों आफादानो गैला। बर' हारिखौ बेंनानै लाखिनो हाग्रा बा बर' हारिखौ मोजाङै सेफ लाखिनो हाग्रा बबे आफाद दंबावो दिनैनि दिनाव? सान्थि सुक्ति जाखांनायनि उनाव आफाद बा मोजां आफादानो गैला माथो। दिनै बेफोरबायदि आफादफोर गैयिनि थाखायनो ना दिनैनि दिनाव जोंनि बर' हारिखौहाय गुबुन जाथिया नारसिनगासिनो, सिख्रबगासिनो, मिथिबायना लोगोफोर? सोरबा बायदिया दिनैनि दिनाव दुखु मोननो हागौ, सोरबा बायदिया दिनैनि दिनाव आंखौहाय रागा जोंनो हागौ, बबेनि जाम्बा नोंलाय होननानै। नाथाय जोङो मिथिबोबाय बा नुबोबाय, थांनाय समफोराव NDFB फोर जेब्ला दंमोन, बै समाव रावबो जाथिया बा सोरबा हो बर'नि फिसाफोरखौहाय जिनाहारि खालामनो बा बर' मानसिफोरखौ सोरखौबा दांनो, बर'खौ सोरखौबा नासयनो हायामोन। नाथाय दिनैहाय मा जालांखो? NDFB आनो गैला बा एकदम मानो गोख्रों मोनसे आफाद NDFB आनो बायबायब्ला ना गुबुन जाथिया दिनैनि दिनाव नासयगासिनो। आरो मा बेजों लोगोसे जोंनि गिदिर गोलाव सारमोना दिनैनि दिनाव गावनि उदै देरनाय हो गावनि धोन सम्पतिया देरनाय बैखौल'सो नागिरो। दिनै बहा थांजोबखो? जोंनि गोबां आफाद दङ बर'नि गेजेराव, नङा होमबा? गोबां आफादफोर दङ, नाथाय दिनैनि दिनावहाय बै बिथांमोन आफाद सारमोन थासेयावबो बैफोरबायदि मानो जानो मोनखो? मानो स्ट्रं खालामा? बेफोरबायदिखौ खुला खुला हा पाब्लिकआ हमनानै ना दिनैनि दिनाव बैफोरबायदि मानसिखौहाय हमनानै लामा गेजेराव फासि होनांगौलै लेवरा। आरो बैफोरबायदिखौ ना एकदम बुस्थुफोरखौ हास'ना होनांगौ लेवरानि। ओरैबायदि माने गोलोमफ्रुलायनाय रागा जोंदों आं दिनैनि दिनाव। जोंनि बर' हा हिन्जावसाफ्रानो जोंनि बिनानाव बा बर' बिमाया दिनैनि दिनाव जोंनि बिमा, बर'नि बिब'आ दिनै जोंनि बिब' ना। जों बैफोरबायदिखौ नुयोब्ला गोसोखौ बोरैबा मोनो। दिनैनि दिनाव बुङा सानब्लाबो माने बुंनांगौ जायो। सोरबा जोंनि गेजेराव बर' आइजोखौ सोरबा गुबुन जाथिया बैफोरबायदि खालामोब्ला ओरैबायदि दुखु मोनो, ओरैबायदि रागा जायो आङो, माने थानो हाया। थानो हायिनि थाखाय आं दिनैनि दिनाव बे भिडिअखौ बानायबाय आं। लोगोफोर, नोंथांमोना सोरबाफोर गाज्रि मोनोब्ला अन्नानै आंखौ निमाहा होबानो जाबाय। मानोना दिनैनि दिनावहाय बेखौबो बुंनो सानो आङो, जोंनि बर'नि गेजेराव दै सोरबा माखासे सिख्लाफोरा बा सोरबा माखासे हाबा जाखानाय आइजोफोरा मा जायो, गुबुन जाथिखौसो माने बै बांगाल जुंगाल हारसाफोरखौसो माने मोजां मोनो, गोसो थोयो। हाबा जाखानायब्लाबो बांगाल जुंगालफोरजोंसो लाइन लायो हो, मा देहायारि सोमोन्दो लाखियो। नै बेफोरबायदियाबो माने जोबोद गिदिर गोरोन्थि, बर' जाथिखौ फानग्रा आरोखि। दिनैनि दिनाव बैफोरबायदिखौहाय मा खालामनांगौ मोनोब्ला रायजो राजाया एसे नो रायजो राजायाबो स्ट्रं जानांगौ बा गावबा गावबो स्ट्रं जानांगौ। गोबां दं जोंनि गेजेराव गुबुन जाथिखौ मोजां मोनग्रा, गुबुन जाथिजों लेना देना खालामग्रा। हा बर' जाथिया मोजां नङा, बर' जाथिया बर'आनो बर'खौ मोजां मोना बा बर' सिख्लाफ्रा माखासेफोरा हो बर' सेंग्राफोरखौ मोजां मोना, हारसा बांगाल जुंगालजों हाबा जाहैसिगोन, मालाबा इनाय अनागारि खालामजासिगोन, मालाबा देथार जासिगोन, मालाबा बुजासिगोन, मालाबा होखार हरजासिगोन। नै बेफोरबायदि जोंनि बर'नि गेजेराव गोबां जानानै दङ। बैफोरबायदि हिनजावफोरा दिनै बेफोरबायदिखौ बुजिनांगौ। बुजिदो माखासे बर' हिनजावफोर, जिथुनाखि बांगाल जुंगालफोरखौ मोजां मोनग्रा, गोसो थोग्रा, लाइन लाग्रा, बैसोरखौ बुंदों आङो। बैसोरो बुजिदो, सोलायदो। गाज्रिब्लाबो मोजांब्लाबो बर'आ बर'खा। जेरै हो दाउराया दाउब' जानो हाया, दाउखाया दाउब' जानो हाया, बैफोरबायदि जाहैबाय। थिग बेफोरबायदिनो बर'आ बर'जोंनो जुलि जायोब्ला बा बर'आ बर'जोंनो संसार जायोब्ला बेफोरबायदि जोंनि गेजेराव गोबां दङथ'। बांगाल जुंगालजों हनै गिदिर गोलाव माखासे फेमास जानाय मानसिफोरानो मालाय जाथिजों हाबा जानायसो दङ। होमबा बेफोरबायदि फासि दियक, फासि दियक। नङा। আৰু কোনোবা আছিল নেকি লগত? দুজনে। তোমাৰ গাঁৱটো কি? কুমাৰপাৰা। लामायाव लाइमोन सिख्ला रेप खालामनो नागिरनाय सासे सुबुं बियो, सासे जोलैनि हांगार बियो। नै नायना मानसिफोरखौ। কলেজত পঢ়বা আহে ই, ছোৱালীক জোকাব আহে ই। ক'ত? কুমাৰপাৰা। হা? কুমাৰপাৰা। ঘৰত কোনে কোনে আছে? মা দেউতা আছিলে নাই? তোমাৰ ভণ্টি আছে নাই? ভণ্টি আছে নাই? তোমাৰ ঘৰত ভণ্টি আছে নাই? তোমাৰ ভণ্টিক যদি আমি এনেকুৱা কৰোঁ, কেনেকৈ পাব? হা? এই, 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 গাড়ী গাড়ী। পইচা লাগে লাগৰে।